Say guys, welcome back to my channel and another vlog. Santam nani ni dini isi agala oka hadang mende. Nei da fung na da soi 7 जासिगोन नामा ना जायाखैसो इगेदला गासैबो दाखालि हा खोनायफोरा साफा सेस जाजोबदों नैबेजायबो हाब्रु बेजायबो हाब्रु बैजायबो हाब्रु गासैबो हाब्रुआनो गोजा बेनिफ्राय नोंथांमोननो बुंनानै नै दाखालि बैनि थाखाय आङो दरजा खोरखि माबा बानाय होदोंमोन ना स बेखौ दिनै लायनांसिगोन मैयानो मोनबोगौमोन आं थांबाथाय मैया टाइमखौनो मोनदिया ओमफ्राय फैसा लायनायाबो लेट जाबाय आरो बिदि थांगौमानि लायगौमानि माने एसे गोबाव जायोना जिखिजाया दिनै आं थांनानै फैदों एसे बेखौ लाना फैदों 4000 होनांगोन आं फैसाटा बे दरजा आरो खोरखिनि थाखाय बानाय होनाया आरो होबा मोजां नुगोन माखो गोबोरैनो अफिसा लेटनि बिदां ओंखाम संनो जाल्ला जाथारदों सिमेन्टआ खै बेग लाबोबावनांगौ होनदो So guys, जों दा लाइनाव थांनानै फैनि नोंथांमोननो बुंनानै माने दा सिमेन्ट जोबनानै दं जोंहा जों थांबाय थानोसै सिमेन्ट लायनांगौ सिमेन्ट लायनायनि गेजेरजों आरो सिमेन्टल' नङा दस्रा खामानिबो दं आंनि So guys, दा आङो न'नि डिजाइन नायफैदोंमोन दा नायनानै लाबाय बै सानावनो दङ बै माबा खामसालिनि बारान्दा बारायबोनायाव फिसा फिसा थानाय आरो बेखौनो लादोंमोन आङो टिकेट दा लाखांबाय आरो जाय गणेश बाबा So guys, न'नि डिजाइनखौ नायनानै फैबाय माने आङो बारान्दानि साइडआव आरो मोनसे ओरै न' फिसा लाखिबावनो नागिरदों बारान्दानि बारबोनानै माने खामसालिनि बाहेराव जायखिजाया जोंनि थाखायथ' बेफोरबायदि न' फिसा फिसायानो बुहुत माबा बेखौ बानायनो हादों आंनि थाखाय बेनो आरो जथेस्थ आरोना आंनि थाखाय दा जोंफोरलाय आरो वहायथ' आरो गेदेर गेदेर न' लुनायनि सिमां ना स' ट्राइ खालामगोन उनावबो जुदि बेखौ लुखांनानै मोजाङै थाबाय थायोबाथाय जुदि आङो आरो ट्राइ खालामगोन बेनिफ्राय न' गेदेर बानायबावनो आं दा जेसेबांखि नुदोंना बेनिफ्राय 2 गुन 3 गुन बारा गेदेर न' लुगोन आं सानसे आंनि साननाय आरो बे दाथ' आं हाया दा जि हादों बेनो आंनि थाखाय जथेस्थ आरो आं इसेबां गेदेर सिमांबो नुवाखैमोन आं बेखौनो हागोन होनना सानाखैमोन खिन्थु आं बेखौ दा आं हाबाय आंनि न'फोरखौबोथ' नुखादोंआनो नोंथांमोना हागोनला गासैबो हानि गोजामोन जोङो इसेबांखिनि माने आं ट्राइ खालामगासिनो एसे मोजाङाव फैनो थाखाय स' नोंथांमोना नुखादों आंना जेसेबांखिनि न' दंमोन गासैबो हानि गोजा ओमफ्राय जों गैया होननानैथ' जों सानफ्रामबो थाबाय थानो हायाना स' सानसे टाइम फैयो नों नाजानायनि गेजेराव स' आं दा ट्राइ खालामगासिनो दं आरो दा जेसेबांखिनि नङा एसेबाबो आं हानायनि लामायाव फैगासिनो दं नायदोंसै आरो बेसेबांखिनि हायो साननैसोनि गेजेराव सिमेन्टखौ आं दासो लानानै हरखांबाय गारिया थांग्रोबाय दे आं एसे लासैनो थांदोंसै So guys, नोंथांमोना सोरबा सानगासिनो दंना नैबे आंनि निउस चेनेलनि गोबां मानसिफ्रानो बेखौ मिथियो ओमफ्राय नैबेयाव 50,000 जायाखै बेयावसो ब्लग आपल'ड खालामदों सानगासिनो दंमोन मानसिफ्रा खिन्थु आं नोंथांमोना आंनि ब्लग हेगारनायखौ देखायनानै नै आंनिया बेयाव 66,000 आव बेयाव ब्लग आपल'ड खालामो बेनिफ्राय एक्सट्रा इउटुबार बै मोनसेया बेयो एक्सट्रा इउटुबार 77 जायफोरबा कनफिउज जादों आं नोंथांमोना बुंनानै होबाय बे ब्लग हेगारग्राया बेलेग ओमफ्राय बै मोनसेया बेलेग आंनि चेनेला मोननै दं आंनि चेनेलाव बे मोनसे नामावनो खिन्थु लास्टावल' मोनसे 77 मिसल पकरि बैसोनो बै ayo berat minggu mati terus sini जों दा बाला सालिगासिनो दा प्लास्टार बुगासिनो दंना दिनै मोनसे रुमा जोबसिगोन गेजेरना ओमफ्राय गाबोन आयाबो बेजाय माबा हा रोगागासिनो सिथ्लायाव होनो उपाय गैया आं दासो लांहोनायनिफ्राय फैदों दहायनिफ्राय बिराद गोबाव जाबाय लांहोनो थानायानो दसे जिरायना लानि बेनिफ्राय आङो आरो बाटाम लायबावनांगौ खोरखि दरजा बानायनो होदोंमोन दाखालि बय स' बेखौ आं सासे मानसि लानानै बाइकजोंनो लायगोन खेबसेयाव लाबोनो हानाय नङा खेबनै थांनांगोन आङो आरो बोरैबाबाथ' खेबथाम थांनांगोन खोमा नायग्रोनोसै जिखिजाया खेबनैयाथ' थांखाथारनांगोन स' एसे जिरायनानै लादोंसै मेंदोंना दहायनिफ्राय लांहोनायाव थांनाय मानाय बिराद गोबाव जादों आं भिडिअ क्लिपसो बारा लानो हायाखै नालाय जा मा बानायनो नागिरदों जेबो न' फिसा बानायनो नागिरदों बा मा दोनगोन आरो नोंसिनि गारि मथरखौ इयाव दोनाबा न'आवसो दोनफैगोन सोरबा खावना लांबा आजिखालि सोर खावो रावबो खावग्रा गैया मानो गैया खावफेरा रावबो खावा जागोन बे गोदोनि बायदि नंला मालाय दानि दिनाव बयहाबो गारि मथर आरो जोंनि बे जायगायावबो लांनायबो माबा गैखाया रेकर्ड गैया जोंनि लांहिन मेन टाउनावबो लामायावनो हरसे दोनो जेबो रावबो दाङाबो जोंहा बांगाला फैनो हाया जोंहा कार्बि आलंआव जोंहा बे कार्बि आलंआव बांगालानो बेहाय फैनो हाया
माने मुस्लिमफोरबो गैयाना जोंनि जायगायाव आरो बोरैबा जुदि मुस्लिम फैबाबो खालि बाजाराव दखानल' होनो फैनो मोनगोन खिन्थु फेमिलि लानानै जोंनि लागिनाव थानो मोना मुस्लिमफोरा आरोना गासैबो जों दस्रा जाथिखौ सोआ दस्रा दङ जेनेबा कार्बि बाङालिफोरबो दङ लांगिनाव खिन्थु मुस्लिम जाथिखौ सोआ जोंनि लांगिनाव जायफोरा फैयोना जों बयबो मिन्थिजोबलांखायो ओमफ्राय सोरबा सोरबा फैयाफोरा मिन्थिया आं बुंनानै होबाय बिदिनि गेजेराव मा जादों हा सिरा मा पुतुला बायदि सिदा दंगासिनो दंलै माने गाहायाव हम टेडें इउ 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 बोखांनो हादों ना गिलिथार आंनि मानसि जि गिलिथ खालामना जाखो ओइ नै गोलैगोन ओंखाम संग्रा गोदान जालायबाय नै साननैसोनि थाखाय बेयाव जाफैलायबाय ओंखाम संग्रायानो एबारना गेसखौबो लाबोजोबनोसै बैयावमोन ना बैनिफ्राय बोनानै लाबोजोब्बाय बेयाव दाखालि बैजाय दंमोन ओंखाम संग्राया फार्स्टआव आं नोंथांमोननो बुंनानै जोंहानि ओंखाम संग्राया बबे जायगायाव दंमोन दा 4टा जाबाय जायगाया सेन्सआनो फार्स्ट समाव नैबेयाव मोनसे न' दंमोन ओंखाम संग्रानि थाखाय बेनिफ्राय बेखौ सिमफायबाय बै न'नि थाखाय बैयाव दंमोन बैखौबो सिमफायबाय बैनि थाखाय ओमफ्राय आरो नै बैयाव लांबाय बेनिफ्राय आरो नैबे जाय मोनफैफिनबाय बेखौ साननैसो थाखाय फिसा लुथ'दों माने न' बानायनाय समाव गुलाय गुजाय बिदिनो जाबाय थायो गासिबो ओंखाम संनाया इजाबा इजा दा आरो नैबेयावथ' फैबायानो बेनिफ्राय आरो साननैसो थानानै आरो दस्रायाव थांलायगोन बै न'निफ्राय दासो फैबाय नैबेयाव हायदै मोजांबा मोनदोंना नों मानो मोनाखै सोलायबाय थानांगौ वाह स' गाइस जों दा आइजों आंजों बैसोरनाव थांनो र' माबा मोनसे खामानि फिसा ओंखारदों मिस्ट्रिफोरनि थाखाय बेखौ लायनो जों सोरनो थाङो मन' माहानियाव फुंनिफ्रायनो खामानि मावगासिनो दंना आखाइया हाब्रु गोजा माथो